फार्स्ट फुजा समावनो बे रं नाम्बारखौ लोगो हमदों माने मबाइलखौ सुइस अफ खालामना दोनदों बे गावनिखौ। रं नाम्बारसो? औ आं खामानि मावनो फैदोंमोन आरो आं बेंगलरावनो खामानि मावनो फैदोंमोन। बेनिफ्राय बे समावनो आंथ' मिथिया हिनजावखौ बेफोरबायदि माने सिम गंनै सालायो होननानै। बेनिफ्राय फन खालामबा माने रायलायनायाव एसे एरा एरा मोजां रायलायखायाखै माने बे आंजों। ओरै सानाव फन खालामबाथाय बुङो बिदिनो गथ' गाबनाय मानाय प्रब्लेम खोन्थाहरबाय थायो, बेस्थ' खोन्थाहरबाय थायो। बेनिफ्राय आरो बिदिनो मोनायाव फन खालामबा 8थासोआव बुङो उन्दुनो ओंखारबाय माबाय बेफोरबायदि खालामबाय थादों माने बे आंखौ। आंथ' मिथिया। ओमफ्राय ओरै फुजायाबो खाथि जाबाय दुर्गा फुजायाबो बे समाव। बेनिफ्राय आं सानदोंमोन आरो बेखौ फुजायाव जेनेबा आंबो थांगोन बायदिमोन। बेनिफ्राय बादा हरबाय बे आंखौ फैथ'नांला नों थांनायाव बारा गोबाव जायाखै नांगौब्ला उनाव फैनो हागोन। दुर्गा फुजायालाय माथो गिदिर खोथा होनबाय। ओमफ्राय आंबो सानबाय नंगौ नंनायालाय आंबो दा थांनानै माथो खालामनो जुदि उनावबाबो थांनो हायो। आं नांगौबा फैसाखौनो हरनोसै होननानै फैसाखौबो 18,000 सोना हरबाय आं बिनो। ओमफ्राय बिदिनो फुजा थिग फार्स्ट फुजा समावनो बे रं नाम्बारखौ लोगो हमदों माने मबाइलखौ सुइस अफ खालामना दोनदों बे गावनिखौ। रं नाम्बारसो? औ मबाइलाव मा नाममोन नोंनि आरो नोंनि हिनजावनि नामा? आंनि हिनजावनि नामा रिंकु नार्जारि। रिंकु नार्जारि। ओमफ्राय नोंनिया? आंना अनजा नार्जारि। ओमफ्राय मा जायगाया? जायगाया जोंना दिखियाजुलि। दिखियाजुलि मा जायगा? बाथासपुरनि आं बाथासपुर अन्थाइबारि गामि। ओमफ्राय मा होनो गथ' गथाय दंना गैया नोंसिनि गेजेराव? दङ गथ'आ सासेया आहारखौनो मोजां गाराखैमोन। गथ' गालांदों? गथ' गालांदों सानै दङ सासेया 7 बोसोर 7.5 बोसोर जाबाय सासेया। होमबा नों दुर्गा गोमानायखौ दिनैसो नागिरदों आरो नामा? आं आङो बे खारनायनि उनावनो आङो बेफोरबायदि जाथायखौ खोनाना न'आव थांदोंमोन आं थांनायालाय। ओमफ्राय आबसुनोबो डाइरेक्ट आं गावबुरा सेक्रेटारि लानानै आं एप्लिकेसन हैदोंमोन आङो। ओमफ्राय आबसुफोरनावबो आं बहुद खबर खालामबाय। बेनिफ्राय आरो पुलिस थानायावबो बिदिनो थांलाय खालामबाय थादों होनबाबो माने जेबो खालामनो हायासै माने। पुलिसफोरा जेबो खालामनो हायासै जाहैबाय? ओहो थांबाय थादोंमोन आङो। एफ आइ आर खौ लादोंना लायाखै? एफ आइ आर खौ लादों लानायालाय। ओमफ्राय बे टाइमआ जायजों थांदों बेखौ मिथिगौ नामा माबेनि? बे मानसिया माबानि बे भालुकफुं 16 माइल बेवहाय पारा होननाय गामिनि बे सेंग्राया माबायाव अरुणाचलाव दंफां हालाबायोमोननो बियो। ओमफ्राय जों खबर लायबाय नोंसोरो? औ गामियावबो आं जेनेबा आबसुजों रायलायनानै मिटिं खालामहोबाय। ओमफ्राय मिटिंबो खालामबाय होनना बुंदों आरो गामियाव। आंथ' माने जेरैखि जाया फैजानो लुबैदोंमोन। मानो होनबा आंहा बे दा 2 गाहाम गथ' दङ। उन्दै गाइखेर जानाय गथ'आनो दं मोजांखौनो गाराखै। ओमफ्राय दा न'आवबो रावबो गैया आइ बुरिल'सो दङ। बाबा दं। ओमफ्राय दा आंनि गथ'फोरखौ बोरै एफा उन्दै गथ'फोरखौ खस्थ' मोनोना आइ बुरिया मालाबा बेमार जागोन मागोन। हराव सिखारनानै गाबो हर गेजेरावनो बाना लानांगौ। ओंखायनो आं फैजानो लुबैदोंमोन आरो आं फैगोनदां होननानै फनफोर खालामगोनदां होनना आं नेबाय थायो माने मबाइलखौबो अनावनो दोनबाय थायो। खनसेबो खालामासै। बिराद दुखु मोनदों आरो आं मा खालामनाया मोजां जागोन। हौवानि नामा मा नाम मिथिगौ? हौवानि नामखौ ओरैनो थेफा होनना बुङोनो। ओमफ्राय अरिजिनेल नामखौ आं मिन्थिया। बर'ना बेलेग? बर'आनो मानसिया। हिनजाव दंखायो बेनाबो? बेना हिनजाव गैया। गामियाव बिदिनो नेपालि सासे लाबोदोंमोननो बियो सिगांबो। बेनिफ्राय बे नेपालि न'खराव जेबो अबस्था गैखायानो। बेनिफ्राय बिमायाबो माने बेलेग हौवा खारदोंनो माने बारा गोबाव जायाखै ना मा होनदों आरो। माने गथ' गोनांखौ लाना खारदोंनो। बेनिफ्राय गामिनि मानसिफ्रा माने गामियैनो जेनेबा फिसा थुबथाब हाबाखौ बानायना होदोंमोननो बे सेंग्रानो। ओमफ्राय हाबानि उनावनो लांफिनदोंनो बेखौ। हेल' लोगोफोर, जोंनि बर' समाजनि हाबा जानाय हिनजावफोरा लोगोफोर मा गियान जालांखो लोगोफोर अदासारि जालांबाय। माने नियमखौनो चेन्ज खालामबाय इसोर। हाबा जाखांदो गथ' दं। गथ' थाखानाय हिनजावा बिदि खारो गुबुनजों लोगोफोर। मा जातनि हिनजाव इफोरलाय? मा सानदों इसोर माने गेलेनाय बायदि मोनदों सासेजों माबानाय गुबुन हौवा थाखानायनिबो खारनाय। लोगोफोर एसे हिनजाव माहारिया बिदि जाबा बिमा माहारियानो बिदि जाबा लोगोफोर मा जागोन? जोलै माखा जागोन उन जोलै माखा मा जाजोबगोन? सेस लोगोफोर बैफोरबायदि हिनजावफोरा सेस खालामबाय।
हौवा थाखादो हौवा थाखानोबो सोरबा गुबुनजों थाङो मा हौवाया नांगौ बायदि होनो हायाखै नामा आलागोफोर बैनि हौवाया लागोफोर मा जागोन आसलते हिनजावफोरनो मबाइलखौनो होनाङा नामा बिसोरनि एन्ड्रइड मबाइलखौनो होनाङा लोगोफोर नोंथांमोना बे रेकर्डनि सोमोन्दै जाथायनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर बैफोरबायदि हिनजावफोरनि सोमोन्दै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना दोन लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन